महाराजा लोहित महाराजा लोहित प्रमुखा लोहित डब्ल्यू लोहित सीपीएम बीजेपी आईटी आकृति प्रमुख पहले घुमे खाबेला सीपीएम बीजेपी आईटी आकृति प्रमुख पहले घुमे खाबेला महाराजा लोहित महाराजा की आं खूब उंसोगे बाबी में जा बीजेपी ना अनेक आने प्रोग्राम जा पांच जन प्रोग्राम जा ना समर्थन खाली चंगना ना जे मुझे कायदा खाना आं हमजाया अपने आं हमजाया आं बरोबर राजनीति खायो नि आं लेखा फरा माया फाइसिगो ना 2013 न थादा तोnya समबानो जों सियो ओंखाय आं सुबुंनि बागै जेराव खनायना जत्थ बुजायो नि 2013 जों विधान सभागा तिप्रा मोठानो तबगे जों राज्य तमा खायनो नायरानो दरकार ओंखाय चाया ओंखाय जों भबिष्यते जों जनगण सुनाय मोनो 5 बोसोर फिनि तमा बिदि खायनो जों सुबिदा नायना जों 5 बोसोर फिनि राजा तमा खायनो जोंनो जों खियादे सुख शांति के मातंग नमसाने हिए ओ खाकागे फैमानि से कोनो गाछाबा विरोध खायो जबरदस्ती करते भैया आने का कोखा आसुची